मोनसे गोजोनथाव रादाब साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय बे गोजोनथाव रादाबा रैखाथि बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा थियारि जानानै थादो। फिन लाइमोनफोरखौ पुलिस बिफानाव गोदानै थिसननो थांगासिनो दं। नंगौ, रायजोनि लाख लाख लाइमोनफोरखौ पुलिस बिफानाव थिसननो थांगासिनो दं। फैगौ सेप्तेम्बर दानाव आसामनि पुलिस बिफानाव साख्रिनि थिसनथाय फोसावगोन। रायजो सरकारा थाबैनो बे साख्रिफोरनि थाखाय फोसावथाय फोसावगोन। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। सेप्टेम्बरत আগতে আৰক্ষী নিযুক্তিও হয় আৰু সেপ্টেম্বৰত নতুন এডভাৰটাইজো ওলায়। আমাৰ গোটেই কনসেপ্টটোৱে হ'ল যে অসম আৰক্ষীত কোনো খালী পদ থাকিব নালাগে। देरगावआव खुंनाय आसामनि गासै जिल्लाफोरनि एसपिफोरखौ लोगो हमनानै सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथिदों। गिबि मन्त्री बिथाङा बुंदों दि फैगौ सेप्तेम्बर दानाव पुलिस बिफानाव गोदानै मावफारिया थिसननो थाखाय मासि फोसावनाय जागोन। जोंनि थांखिया जाबाय आसामनि रैखाथि बिफाना लांदां जानानै थानो मोना। बेनिखायनो पुलिस बिफानाव मावफारिया थिसननाय जागोन। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंथिदों। बेनिखायनो जाय लाइमोनफोरा पुलिस साख्रि मावनो गोसो दं थियारि जानानै थादो। देहायारि आनजाद, लिरनाय आनजाद बायदि आनजादफोरनि थाखाय थागथियारि जादो। मानोना फैगौ सेप्तेम्बर दानावनो लाख लाख लाइमोनफोरखौ पुलिस बिफानाव थिसननो थांखि लादों सरकारा। सेप्टेम्बरत আগতে আৰক্ষী নিযুক্তিও হয় আৰু সেপ্টেম্বৰত নতুন এডভাৰটাইজো ওলায়। আমাৰ গোটেই কনসেপ্টটোৱে হ'ল যে অসম আৰক্ষীত কোনো খালী পদ থাকিব নালাগে। সেপ্টেম্বৰত আগতে আৰক্ষী নিযুক্তিও হয় আৰু সেপ্টেম্বৰত নতুন এডভাৰটাইজো ওলায়। আমাৰ গোটেই কনসেপ্টটোৱে হ'ল যে অসম আৰক্ষীত কোনো খালী পদ থাকিব নালাগে। সেপ্টেম্বৰত আগতে আৰক্ষী নিযুক্তিও হয় আৰু সেপ্টেম্বৰত নতুন এডভাৰটাইজো ওলায়। আমাৰ গোটেই কনসেপ্টটোৱে হ'ল যে অসম আৰক্ষীত কোনো খালী পদ থাকিব নালাগে। সেপ্টেম্বৰত আগতে আৰক্ষী নিযুক্তিও হয় আৰু সেপ্টেম্বৰত নতুন এডভাৰটাইজো ওলায়। আমাৰ গোটেই কনসেপ্টটোৱে হ'ল যে অসম আৰক্ষীত কোনো খালী পদ থাকিব নালাগে। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, बिटेक, एमटेक, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTEC प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTEC प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्री आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।